आयै गसाय मा जाना थाखो आं सानसे न'आव गैयावनो। ओइ खबाइस्रि गैला नोंहा फिसाजोआ फानजासिगोन नोंनिया। आबा गुमा खफ्रि फैबाय आङो। फैबाय नों आयै नोङो फैबाय मोजाङानो जाबाय दे। लाइजाम लिरना गालांनायखौ नोङो नायनो हागोन। नों फोथायाबो जानो हागौ ना आंनि बुंनायखौ। फोथायदोंहाय आबा फोथायदों। बे नापाया सोरजों थांमारखौ नोंदि सानसेखालि रायज्लायनाय खोनादों होननाया मा रायज्लायनाय मा बायदि रायज्लायनायमोन? आयै नोंदि बुंबाय थायाखैमोन होनबा नापेनि गोसथोनायाबा बर' जाखो ना हारसासो जाखो ना बांगालसो जाखो होननाया? माबा आयै नापेनि गोसथोनाया बांगालसो। मा नापेनि गोसथोनाया बांगालसो? नों बोरै मिथिनाय? आयै आं बुंदोंमोन ना नापेखौ रायज्लायनाय खोनाबाय थायो होननाया। बियो बर'जों रायज्लाया हिन्दीजोंसो रायज्लायबाय थायोमोन बिसोरो। आरो बांगाल साइससो रायज्लायथारो सेंग्राया। बांगालानो जागोन बियो हारसाबो नङा। हे गसाय गैलालै गथ'आ फानजासिगोन बे फानजासिगोन बियो। मा जागोन दा गुमा खफ्रि अबाव नागिरना मोननो बिखौ दा? सेंग्रानि नामा मा नों मिथिगौ ना? आं पुलिसनो खबर होनोसै खोनालै नङाबा जानाय नंला बेखौ नागिरना मोननाय नंला। नाङा आयै नाङा पुलिस केस होबाथाय ओरैनो बदनामसो जागारगोन। बेखौलाय पुलिसालाय अबाव नागिरना थांगोन दे आसामनि बाहेराव ओरैनोबाबो थांखाला बदनामसो जागोन। बेथ' आंनिबा फानजाखाबाय बेखौ नागिरना मोनखाला आयै पुलिसनो खबर होबाबो लाब गैला। होमबा मा जागोन दा? नापेखौबा दा लांनानै मा खालामहैमारदों? फानाखैबाथ' बेसेबा मोजांनि खोथा नाथाय फानदोंबा मा जागोन देनाय? आजिखालिनि जुगनि मानसिफोरखौ रावखौबो फोथायनोनो हाया। बेबो बांगालसोबाव हारसाबाबो एसे बेलेगमोन बर'बाबो एसे बेलेगमोन। दा मा खालामनो आं दा मा खालामनो? माथो खालामबावनो आरो आयै गैला नापेया फैला बेखौ मोनखाला जोंफोरो। जोङो नागिरनाबो लाब गैला आयै लिरनानैनो गालांखादों आंखौ नागिरनांला होननानै। मानो बेफोरबायदि खालामनांगौ बियो? मानो एसेबां गिदिर गोरोन्थि मावना लाखो बियो? मा खालामनो दा? बोरै नागिरना मोनबावनो जाम्बि फानजामारगोन खोना बियो। बिमाया सानसे न'आव गैयियावनो बेफोरबायदि जाना थाबाय। गथ'खौ अबाव नागिरना मोनबावनो दा? नै नायनाय आयै लाइजामखौ रनाय आं दिहुनि नायनाय मा लिरदों। आं सासे सेंग्राखौ मोजां मोनो। आं आसामनि बाहेरायावसो थांसै। नोंसोरो आंखौ नागिरनांला। मानो बेफोरबायदि लिरनांगौ बियो? हाप्पि गथ'आ जाला आंखौ खेबसे सोंबानोथ' जायोमोन बियो थांनायनि सिगां। गैलालै आबा गैला फानजाबाय बियो गैला। आयै नों बांद्राय टेनसन लानाङा। नापेया जेरावखि गैया मानो मोजाङैनो दं दे। मोजाङै थाबाथ' मोजाङानो देनाय। नों बोरै मिथिगौ मोजाङै दं होननानै हा? आंनिया गोसोआ बुंदों आयै नापेया मोजाङैनो दं होननानै। गोसोआ बुंबा मा जानो दाथ' जोंथ' मिथियाखैना माबा जाना दं मानसिया फन हरबाबो नाङा। बेफोर गासैबो सब बै अम्बिकिनि थाखायनो जाजोबदों। बियो फैनायनिफ्रायनो सनि ग्रह नांदों जोंहानि न'आव। नोंनि थाखायनो जाजोबदों। नों मानो बेफोरबायदि मानसिफोरखौ हाबनो होनाय जोंहानि न'आव मोनथिनानैबो मानो होखारहराखै? सनि ग्रह नांजोबबाय बियो फैनायनिफ्रायनो। आयै नापेयासो गोसथोनानै खारदों बेयाव जोंनिलाय मा दाय दङ दे? मानो गैया माइका सनि ग्रहआनो फैना दं जोंहानि न'आव। बिनि थाखायनो जाजोबदों मोनथिबायना? नङाबा नापेया रावखौबो मोजांखौनो मोनामोन। बियो फैनायनि उनावसो सनि ग्रह नांनानै नापेया बेखौ मोनबाय। आंनि फिसाजोखौ आं अबाव नागिरना मोनबावनोलै इसोर आं दा मा खालामबावनो? ओइ नापे नों जेरावखि थाङा मानो आंनो खबर हो। मबाइलखौ मानो सुइस अफ खालामना लादों? नों मोजाङै दंमार ना गैमाराय? नोंखौ नुगोन ना नुला जोंफोरो? सरि आयै आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय। नापेखौ रावबो फाननो लाङाखै रावबो हाबा खालामनोबो लाङाखै। आंसो बुथारनानै गार'बाय। सरि आयै सरि भेरि भेरि सरि आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानो होनबा लागायना होनो नागिरनाय नोंनि सिगाङाव बियो? आं दाहालागै जेल जाबायमोन ना बेनिखायनो बुथारजाबाय बियो आंजों। हेलौ मा खालामदों नोङो? दङ र' ओरैनो। ओमफ्राय मा सानखो? लाबोसिगोन नों एसे धोर्ज हमना थानाय। 28 बोसोर जाबाय आं मोनथिबाय। 29 बोसोर जाबाय। नों मा आंखौ बेफोरबायदिनो दोनबाय थानो सानदों नामा? 29 जानो मास मोनथामल'सै मोनथिबाय। खालामगोन मानो एसेबां आथुर जादों नोंहा? बैसो दङ दे दाबो बैसो दङ 28ल'सो जाबाय।
बड' सिख्लाफोरा बुरि बुरि जानानै हाबा जायो नोंहालाय माखौ बेसेबां आथुर नोंनियाथ' 28 बावसो बेलेगफोरादि 32 बोसोरावसो जायो सोरबा सोरबिथ' 40 बोसोरावसो जायो नोंनिया दासो 28 माखौ बेसेबां आथुर 28 नङा 29 जासिगोन मास मोनथामल'सै नङा मास मोनथामबो नङा मास मोननैल'सै नों आंखौ हाबा खालामगोन होननायावनो नै 6 बोसोरनिबो बारलायलांसिगोन हाबानि बाथ्रा बुंबा नों मानो बेफोरबायदि बुङो मा गोसो गैला नामा आंखौ हाबा खालामनो नों आंखौ मोजांखौनो मोनाना बेनिखायनो नोङो फावसायबाय थायो फैगौ बोसोराव खालामगोन होननायावनो 6 बोसोरनिबो बारलायलांबाय दे लाबोगोन बांद्राय आथुर माला लांगोन र' एसे टाइम होबाव दे दोनथ' आंखौ आइया लिंहरदों नोङो मोजाङैबो रायज्लाय आंजों मानो ना नोंनो गुबुन गोसोथोनाय दंबावो गैयालै रावखौबो मोजां मोना आङो दे दोन आइया लिंहरबाय थादों आंखौ नोंखौ आं हाबा खालामनो गोसो गैयामोन आंहा दालिम बाजिखौसो बेसेबा फसायोमोनलै दा बेनो आंखौ नांलायानो बा मालाय आदाखौसो नांगौनो बेसेबा नाजाबायबो बेखौ मोननो नाथाय गैया खामानियावनो होआसै मोजांखौनो मोना आंखौ दालिमा जुदि आंजों हाबा जागोन होननानै बुंनायमोनबा आं दालिमखौ लाना खारगौमोनलै नोंखौथ' आं गोसोआनो गैया खालि हाबा एसेबां जुदि हाबा जानो लुबैदोंबा थांना नोंमा नोमफाया नायना होनाय सेंग्राफोरजों थां आंखौ मानो नेबाय थायो आबा मायो आयै आबा मायो माने नोंनि थाखाय आङो खैना नागिरनोसै खामानि मावग्रा मानसिबो गैला आंबो दसेनो मेङो आरो आथिंफोराबो साबाय थायो सिंफोराबो साबाय थायो बेनिखायनो दा खामानि मावनो थाखाय बिहामजो नांगौमोनलै आङो नायनो खिन्थानोसै नोंसा नोम्मानिमोनखौ दे जागोन दे नायबानो जाबाय मायै नाथाय आंग्रा मांग्रां सिख्ला नायनाङा दे आंनि थाखाय मोजां सिख्ला नायबानो जाबाय समायनाथार साइज गैयिफोरखौ मोजां मोनथारा आंनो साइज हिनजाव नाङालै आयै आंनि थाखाय नोङो साफा साइज गोनां नागिरबानो जाबाय एकदम महर गोनां आबा साइजजोंल' जाया साइजजों लोगोसे खामानि मावनायबो जानांगोन जुदि साइजल' जाबा ओमफ्राय जेबो खामानि मावा दाङाबा जोंनो सोर ओंखाम संना होगोन दे थेवब्लाबो नोङो सिन्था खालामनाङा आं नोंनि थाखाय साइज गोनां गुन गोनां गियान गोनां आं सिख्ला नायथारगोन नोंनि थाखाय आबा आयै नाथाय दालिम बायसि आखल गाज्रि हिनजाव नाङा दे आंनो बिनि मुंखौनो लानाङा आबा बिनि मुंखौनो लानाङा बिनिस्रायना आङो 100 गुनसो गियान गोनां सिख्ला नायगोन नोंनि थाखाय आबा नों जेबो टेनसन लानाङा बे दालिमनियाथ' जेबोआनो गुन गैया साइजबो गैया हायथुथु मोदोम गिदिर लुदुर गिगि आरो आखलानो गाज्रि नंगौ मावनायालाय मावोमोन नाथाय मावबा मा जानो आखलफोराबो मोजां जानांगोन ना आयै हाबा सासे नोंनि थाखाय नायखुमोना दोनखादोंआनो आं नोंनो खिन्थायाखैसोमोन नोंसानि मोना नायना होदों सिख्लाया मोजांनो खामानि दामानिबो मावोनो ओमफ्राय आरो नुनायावबो मोजांनो समायनानो मा फट' नायनि आयै माबायसि फट'खौथ' आं बियाखै आं दायो नोंसानिखौ फन खालामबाथाय फट' बिगोन आयै दे बिबानो जाबाय बिगोन आं दायो समायना सिख्ला नुबानोथाय आंहा गोसोखौनो हमथानो हाया आंनि आरो गोसोथोनायानो साइसआनो गैया बेनिखायनो नांला आंनो बेखौ साइस गैया नांला आंनो आइया नायनाय सिख्लाखौनो हाबा खालामनोसै आं साइसबोनो मोजांबोनो ओमफ्राय आगै नोंसा आदालानाव थांगोन होननाया थांमारगोन नामा दिनै आब' थांनि एसे खबर लाना फैनि गथ'खौ नागिरदोंना नागिराखै ना न' सिङावसो आजादि जिरायना दंबाय थायो साला बेनि थाखायनो दिनै गथ'आ गोमाबाय बिनि थाखायनो आं नोंसानाव फैनांगौ जाबाय आदाया जुदि अनसायखौ फाननो ओंखारामोनबा आं अनसायखौ लानानै बिदि फैयामोन ना आदानि थाखायनो गोमादों आदायानो नागिरना होनांगोन अनसायखौ माथो बुंबावनो आरो आगै अम्बिखि हिन्जावा थैबानो बेफोरबायदि खालामो आरो सोरबा गथ'खौ फाननो नागिरलायो आरो माथा गरम जामारदोंमोन खोनालै नोंसा आदायाबो औलै माथाया एसे दं खोना बिनियाबो थांनि र' आब' आं ओंखारनोसै दे थां ओमफ्राय न'आव फैयालासिनो थानाङा आरो आं हासुसि मोनो दरसिसि मोनथारो दाथ' आरो नापेयाबो गोमाना दङ नापे गोमानायजों अनसाय गोमानायजों बोरैबा मोनगासिनो आंबो आरो दिनै नोंबो थांगोनबा नोङो हर थानाङा दे आगै नों फैफिन आरो मोनाजासे थानाङा नोङो फैबाबो सोरां बाराङावनो फैदे आगै नुवाखै मा जाबाय दङ नापेखौबो फोथायनोनो हायाखै आङो बोरै बियो आसामनि बाहेरायाव थांखो गोसोथोनायानो गैयामोन बिनिया रायज्लायनायखौनो खोनाफेराखैमोन आङो बेनोथ' आब' आं हमनानैनो मोनला मा जाबावगोन दा आब' नापेया जोंफोरखौ जेसेबां राया मानो थेवब्लाबो मानोबा आं
बोरैबा मोनदों गोमानायखाय आंबो मोनदों जोबोद दुखु मोनदों आंबो नाफेखौ बेफोरबायदि गोमाना थानायखाय दाबा हौवाया लांनानै मा खालाममारो मोजांबाथ' मोजाङानो देनाय सोरबा सोरबि आरो गाज्रिबो थायोना दा फानजा मारबा मा जागोन देनाय गथ'आ जोंफोरजोंसो नांज्लायनो हागौ बियो बाहेरावबा बोरैबा जाम्बिबि थाथारो मानसिया बेनोथ' जोबोद गिगासिनो आङो दा अनसायखौबो सोर लांखो सोर माबाखो जेबो फाथायानो गैया दे होमबा आब' आङो ओंखारहैनोसै दख'ना गानहैनोसै आङो फैफिनगोन दे आं दिनैनो फैफिनगोन हर थाया आङो हर थानायाथ' बाद हो आं बिसानाव दसे समबो ज'आ जेबो जायाबो रायज्लायनानै फैगोन आं औ आगै थाबैनो फै दे मोनाजासिम थाथारनाङा औ जागोन दे आब' आं थाया थांगोनबो दसे रायज्लायगोनबो फैगोनबो जेबो आं ओंखामबो जाया साहाबो लोङा जिरायाबो आङो दे होमबालाय आगै थां माबारै थां औ आब' मा जाबाय दङलै आं बोरैबा मोनजोब्बाय ओरैबायदि गिग्रा जाबाय आङो अनसायाबो गोमाबाय दा नै नाफेयाबो गोमाना दङ हमनानैनो मोनला आं जेबो बाजै लाइमोन बाजै न'आव दंना गैया ए माथो आगै अम्पिकिसो फै न' सिङाव नांला दे बाजै आं जिरायथ'ला आं आदाखौसो लोगो हमनो फैदोंमोन आं आदाजोंसो रायज्लायनो फैदोंमोन आदाया दंना गैया उन्दुना दङ बेयो फैजाहैनाय आदाया अनसायखौ नागिरदोंना नागिराखै ना ओरैनो जना थाबाय दङ नोंसा आदाया अनसायखौ नागिरदोंमोन नागिरबायनो दङमोन नाथाय मोनैनि थाखाय बे साननैसोआ नागिराखै बेसेबां नागिरबावनो नागिरबाबो मोनलायानो माथो गथ'खौ थेवब्लाबो बाजै मोनला होननानै बेफोरबायदि थाबाय थाबा जायाना आगै अम्बिखि नोंसा आदायाथ' पुलिसनोबो खबर होदोंमोन पुलिसफोरालाय साननैसो नागिरबाय नाथाय बिसोरबो दोनथ'बाय माथो नागिरलायानो दासिमबो नागिरनानै होफैनो हायाखै बिसोर गथ'खौ आदानि थाखायनो गोमाबाय आदाया दासो मोजां जाफ्लाना मा जानो मोनसे टाइमाव आदाया ओरैबायदि गाज्रि जादोंमोन बाजै राजाखौ जुदि बियो फाननो नागिरामोनबा राजाया दिनै थांना थागौमोन बे आदानि अयथासाराव थानो हायिनि थाखायसो आं गथ'खौ लाना खारदोंमोन बियो जुदि गथ'खौ फाननो नागिरामोनबा आं बेखौ हरावबो लांनाय नङामोन खानायानो नङामोन न'आवनो आरामसे थाबाय थागौमोन ना गथ'आ न'आव गेलेबाय थागौमोन बोरो आदाया आदा ओजों फैलाय अम्बिखि आगै नोङो औ आङो मा आं फैनायखाय शक जादों नामा आं नोंसानाव थानो फैयाखै आं अनसायखौसो खबर लानो फैदों अनसाया अबाव आदा अनसाया मानो दासिमबो नागिरना मोनाखै नोङो अनसायखौ हा दिनै नोंनि थाखाय अनसाया गोमानांगौ जाबाय नोङो जुदि बै समाव जोंफोरखौ आलाय सिलाय खालामामोनबा अनसायखौ फाननो ओंखारामोनबा दिनै अनसाया गोमानाय नङामोन न'आव गेलेबाय थागौमोन नाथाय नों नागिर जिखिजाया नों नागिरना होफै अनसायखौ आं बेफोरखौ मिथिया अनसायखौ नांगौ आंनो आदा अम्बिखि आगै नागिरा नङा आं गोबां नागिरबाय अनसायखौ पुलिसनिबो मदद लालाय लांबाय थेवब्लाबो मोनला गथ'खौ नागिरनानै सोरबा लांदों ना थांनासो दङ ना थांनासो गैला बेफोरबायदि दा बुं अनसाया थांनानै दं आं मिथिगौ आंनि गोसोआ बुंदों नागिरबा मोनगोन नों नागिराखै आं मिथिगौ साननैसोल' नागिरबा मा जानो सानफ्रोमबो नागिर सानफ्रोमबो मानोना नोंनि थाखायनो गोमादों अनसाया नों जुदि जोंफोरखौ आलाय सिलाय खालामामोनबा जुदि नों अनसायखौ फाननो नागिरामोनबा आं खारखुमायामोन ना न'आवनो थागौमोन जिखिजाया अनसायखौ नागिरनोबा नागिर अनसायखौ आंनो नांगौ मा अनसायाथ' नोंनि फिसालाबावसो थेवब्लाबो नोंहा मानो इसेबो मोदोमाव नाङाखै हा इसेबो टेनसनानो गैया माथो दङलै आगै अम्बिखि दङ आंबो गोसोखांबाय थायो अनसायखौ बेसेबां नागिरबावनो गोबां नागिरबाय आं बेखौ पुलिसनिबो मदद लालायबाय नाथाय पुलिसाबो दासिमबो नागिरना होफैनो हायाखै आं मा खालामनांगौ आं अबाव नागिरबावनो बहुद जायगायाव नागिरबाय आङो दोन जिखिजाया अनसायखौ नागिरना होफै आंनो अनसायखौ नांगौ आंनो नोङो फिसिनो हाया आं फिसिगोन गथ'खौ फरायहोगोनबो आं नागिरनोबा नागिर बाजै थांसै आङो थांसैबो आरो नोङो आगै ओंखाम जालांदो ओंखाम जायाबाबो साहा लोंलांदो नाङा दे बाजै आङो साहा लोंनायनि ओंखाम जानायनि मुदाव इसेबो गैया आं अनसायखौसो खबर लानो फैदोंमोन अनसायखौ मोनबायना मोनाखै होननानै थांसै आं बाजै थाथ' आदा अनसायखौ थाबैनो नागिरना होफै आंनो दिनै नाफे गोमानाया मास मोनसे जाबाय पुलिसनो खबर होनाङा होननायावबो आं होबाय थेवब्लाबो पुलिसफोराबो दासिमबो नागिरना होनो हायाखै आंनि फिसाजोखौ आंनि फिसाजोखौ लांनानै
अबाव फानहैमारखो सोर पाप्पिया दिनै मास मोनसे जाबाय खबरानो गैया थांनासो दङ ना थैबायसो दिनैलागि जेबो खबरानो गैया सानसे समाव आंहा फिसाजो सानै दङमोन नाथाय बै अम्बिकिया फैनायनिफ्राय जमुनाजोंबो गैला दा आरो नापेयाबो गैला मा खालामबावनो आं दा नापेखौ अबाव मोनबावनो नागिरनानै बावनो हाया आंनो आंनि नापेखौ नांगौ आंनो आंनि आइ सनाखौ नांफिनगौ मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसाजोमोन बियो खेबसेथ' फन हरनो हायोमोन नापेया आङो हमनानैनो मोनला मानो बेफोरबायदि खालामखो बियो जोंफोरखौ मानो दुखु होखो थांदों खेबसेथ' फन हरनो हायोमोन ना थांनानैनो गैला होनानै नापेया बेनिखायनो फन हराखै नङाबालाय सानसेबाबो हरगौमोन दिनै मास मोनसेयानो जाबाय मादै नों बेयाव फैनानै गाबफैबायसो दङ आङो गाबदों गाबाखै नोंनो मानो नांगौ आंहा फिसाजो गोमादों मोनथिबाय फिसाजो आंसो मोनथिगौ नोंनि बायदि नङा आङो साननैयावनो बावाखै मादै आंबो आंनि अनजायखौ दासिमबो बावनो हायाखै दासिमबो नागिरबाय थायो आं बेखौ दोन नोंनि बायदि नङा आङो नों ओरैनो देखायफ्लायोल' सा आरो ना आसल सनि ग्रहआ नोंनो नङाबाथ' नापेनिया मोजां मोननायानो गैयामोन रावबो नों फैनाय लोगो लोगो ग्रहआ नापेनियाव नांबाय ओमफ्राय नापेया बांगालखौ गोसथोनानै खारबाय दा नापेनिबो गोरोन्थि नङा मानोना नापेनियाव ग्रह नांदों ग्रह बे ग्रहआ नोंनि थाखायनो नांजोबदों नों फैनाय लोगो लोगोनो जोंहानि न'खरा आलाय सिलाय जाजोब्बाय सुखु होननायानो गैला नों फैनो सिगाङाव बेसेबां मोजाङै थायोमोन जोंफोरो खुसि मोनथिबाय थांफिन नोङो बबेनिफ्राय फैनायमोन नोङो थांफिन नङाबा आरो ग्रहआ नांफिनगोन एबार गुमा खफ्रिनायाव नांगोन नापेयाथ' गोमाबायानो गुमा खफ्रियाबो जुदि गोमानांगौबा माबा मोनसे जानांगौबा आं नोंखौ गारनायाव गैया होनदोंना बेनिखायनो थां आं नोंखौ थांनो होदोंना थां मानो लाजि गैयै रखम थाबाय थायो मादै आं नोंनि दुखुखौ मोनथिगौ गावनि फिसाला गोमाबादि बेसे दुखु जायो आंबो मोनथिगौ थेवब्लाबो मादै बेयाव आंहा जेबो गोरोन्थि गैया जुदि नापेया सोरजोंबा खारसनमारदों नापेनियासो गोरोन्थि जादों एसे बेयो सोङा हौवानो सासे बांगाल हौवाजों थांनाङामोन बेनियासो गोरोन्थि जादों औ आं मोनथिगौ गोरोन्थि जादों थेवब्लाबो बे गोरोन्थिया जानाय नङामोन सनि नांना दङ नालाय सनि नांनायखाय बेफोरबायदि जाबाय नों फैनाय लोगो लोगोनो ग्रहफोरा नांजोबना दङ बेनिखायनो थांफिन नोङो न'आव थांफिन न'आव थानायबाथ' थांगौमोन आरो मारै लाजिनाय दङ आंहाबो नाथाय आंहा जेबो राहा गैला जेबो उपाय गैया आंनिया नोंसोरनियाव थानायनि अनगा मानोना आंना बे दुनियाव रावबोआनो गैया ना बिमा दङ ना बिफा दङ आरो बिदायाबो आंनिया असे नङा आंहा जुदि न' थानायमोनबा आं थांगौमोन मादै आं बेफोरखौ मिथिया जिखिजाया थां नों थांबासो ग्रहफोरा मोजां जागोन खोना नों थाङागौ लागै गाज्रि ग्रह नांबाय थागोन आं मिथिगौ